उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जिल्लानि सिङाव बर' बिजोंजों मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय गुबुन बोसोरनि बायदिनो टप 10 मासियाव आवग्रिनानै बिथांमोनखौ दिनै जिल्ला आफादा बरायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो सोलोंथाइनि मोनसे जावरिखांनाय थांनाय 16 बोसोरनि सिगांनिफ्रायनो दासिमबो मावगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फरायसा फरायसुलिफोरखौ खौरां लाहैनाय गार्जेनजों सावरायहैनाय स्कुलाव क्लास जादोंना जायाखै टिचारा क्लास खालामदोंना खालामाखै आरो टिचार्सआ जोथोन लादोंना लायाखै बे गासै हाबाफारिफोरखौ लानानै आनजादनि सिगां आरो सम सम जोङो जोथोन लानाय खामानि मालाबा स्पेशेल कचिंनि खामानि मालाबा केरियार काउन्सिलिं मटिभेशननि हाबाफारि आरो माब्लाबा स्टुडेन्ट आरो गार्जेननो थोंजोङै जोङो मिरु आफादनिफ्राय लेटार हरनाय बे हाबाफारिफोरखौ जों मावदों नाथाय बास्तबाव आनजादखौ लिरो फरायसा फरायसुलिया फोरोंगिरिया क्लासरुमाव फोरोङो आरो बिमा बिफाया बिथांमोनखौ गावनि गथ' गथायनि भबिष्यतखौ दानो थाखाय जोथोन लायो दा एबसुनि खामानिया जाबाय फेसिलिटेसन खालामनाय जोङो माने बिथांमोनखौ जोथोन लानाय बिथांमोननो सुबिदा होनाय बिथांमोननो सोरनिबा बिजाब नांगौ सोरबा एडमिसन लानो हायाखै सोरबा बायदिसिना जेंनायाव गोलैदों बा डिमटिभेटेड जादों बे मानसिफोरखौ जोङो लाबोनानै मटिभेसन होनाय थुलुंगा होनाय जोंनि खामानिया अभारअल बिथांमोनखौ जोथोन लानाय आरो रियेल खामानिखौ मावगोन फरायसा फरायसुलिया फोरोंगिरि आरो गार्जेना दा बेखायनो जायफोरा साक्सेस जाबाय बिथांमोना जिउआव दिनै मोनसे देवनाखौ दिनै बारबाय मेट्रिकनि आनजादानो जोबथा आनजाद नङा मेट्रिकआव सोरबा 95 97 मोनोब्लानो बियो जिउनि गासैबो खामानिखौ मेट्रिक आनजादजोंनो जाजोब्बाय होननानै सानजाया जायफोरा खम नम्बर मोन्दों बिथांमोनाबो उननि समाव मोजां रिजाल्ट खालामो आरो बेबायदि एग्जाम्पल गोबां दङ जायफोरा बांसिन नम्बर मोन्दों हायार सेकेन्डारियाव डिग्रियाव खम नम्बर मोननायबो दङ गोबां फेल जानायनि एग्जाम्पलबो दङ दा बेखायनो बेखौ मोनसे गावनि जिउनि गिबि स्टेप होनना लानानै जिउआव जाफुंसारनायनि जिखिनि ड्रिम जिखिनि टारगेट गल दङ बेखौ एचिभ खालामनायनि थाखाय फरायसा फरायसुलिफ्रा बांसिन गोसो होनानै खामानि मावनांगौ फरायनांगौ फरायनाय समाव मबाइल लानाय फरायनाय समाव बाइक स्कुटि सालायनाय फरायनाय समाव फरायनायनि अनगायै गुबुन खामानियाव बांसिन गावनि समखौ बाहायनाय बे फरायसा फरायसुलिनि थाखाय मोनसे माने गाज्रि बिथिं आरो अनलाइन जोङो हमवर्क लानाय मालाबा क्लास खालामनांनाय बे टाइम आरो सिटुवेसनाव जागोन बेखौथ' नोङो फरायनांगौ फरायनाय समाव मबाइल लानाय फरायनाय समाव बाइक स्कुटि सालायनाय फरायनाय समाव फरायनायनि अनगायै गुबुन खामानियाव बांसिन गावनि समखौ बाहायनाय बे फरायसा फरायसुलिनि थाखाय मोनसे माने गाज्रि बिथिं आरो अनलाइन जोङो हमवर्क लानाय मालाबा क्लास खालामनांनाय बे टाइम आरो सिटुवेसनाव जागोन बेखौथ' नोङो फालिनांगोन नेम बायदि खिन्थु गुबुन समाव नों बेफोरखौ आनज्रायनानै बा एरायनानै सोलिनांगोन आं दिनै जायफोरा टप 10 मोनबाय बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायदों बर' बिजोंनि सोलोंथाइनि मानदान्दाया सिगांनिख्रुइ साबसिन जादों आरो बेनिख्रुइ जों साबसिन जाबावनांगौ न' डाउट जों टपाराव देग्लाय आसे आवग्रिनो हायाखै टपारनि लयेस्टआ 98 आरो बर' मिडियामनिया 97 सानै फरायसाया मोन्दों मनदिप बर' आरो दिपक बर' बे जाबाय खैराबारि आरो कुमारिकाटा सानैबो इउएन एकाडेमिनि थांनाय समफोराव जों नुदोंमोन बर' बिजोंनि भेन्सार आरो सरकारि फरायसालियाव टपार मासि आवग्रिनो हादों खिन्थु दायो नैबे थांनाय 3-4 बोसोराव माने बर' मिडियामनि प्राइभेट स्कुला बांसिन क्वालिटि आरो रिजाल्ट आरो मार्क्स माने लाबोनो हानायखौ जों नुदों बे कम्पिटिसन जानांगोन आरो कुनु कारनाव सरकारि स्कुल बा भेन्सार स्कुलनिया मोजां रिजाल्ट खालामनो हाया बेबायदि नङा बर' मिडियामखौ लानानै मोनसे कनफिडेन्स बिल्डआप खालामनांगोन बर' मिडियामजों डाक्टार इन्जिनियार मेडिकेल इन्जिनियारिं खालामनो हानाय UPSC APआव थांनो हानाय प्रफेसार जानो हानाय गासैबो लामाया खुला मिडियाम इज नट ए फेक्टर फेक्टरा जाबाय नों मारै बे मिडियामाव फरायनानै नों बोरै मोजां रिजाल्ट खालामगोन दा मिडियामा जुदि फेक्टरबा असमिया मिडियामनि स्टुडेन्टआ थांनानै बोरै मेडिकेल इन्जिनियारिं खालामदों मिडियामा जुदि फेक्टरबा गुबुन गुबुन माने बेकवार्ड एरियायाव फरायनाय गथ'फोरा बोरै जिउआव साक्सेस खालामदों दा बेखायनो मिडियामा फेक्टर नङा नोङो गावनि थांखिखौ होसोनायाव मुखुब जानांगोन आं बेखायसो खावलायबाय